Hello, hello, कैसे हो? Nukul vlog sa. Ay, namin sa mga. Sigan na. Hello, लोगोफोर. दिनैनिफ्राय आं कन्टिनिउ भिडिअ लाबोनो सानबाय. नै ब्र'आ मिथुन बर' रस्टार सिनायदा? गासिबो नायबानो जाबाय. साबस्क्राइब खालामनांगौ 1K जाथारसिगोन गासिबो 1K खालामबानो जाबाय आरोना. थ' कन्टिनिउ माने भिडिअ लाबोसिगोन. Yes. ना मा होनदों? आंना इउटुब चेनेला मिस्टार सोमदोन ब्लग्स जाबाय ना? गासिबो साबस्क्राइब खालाम आरो 1K जासिगोन बांद्राय नांला. नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो गासिबो शेयार खालाय आरो बेसेबां हायो ना मा होनो? लोगोफोर दिनै कन्टिनिउ ब्लग लाबोनाय ब्लग्स भिडिअ आरो गोबां बेरायगोन नोंथांमोननि थाखाय नाय जोंहा फिसाला रयेल एनफिल्ड नाय नामा लोगोफोर नै लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो बेरायै भिडिअ लाबोदो आङो रयेल एनफिल्ड लाबाय लोगोफोर नै लोगोफोर रयेल एनफिल्ड दाहाय जोङो आइलेन्डआव दं आइलेन्ड बिजोंनो नुसिगोन आरो ना माने बिजोंनो नुसिगोन वाव ब्र'आ या मा खबर ब्र' खबरा दंथ'यो बर्तमान दा नों बहा फैना दङ दा आइलेन्डआव दोङो तामुलपुर थांनो नागिरदों बे आइलेन्डआव खैबार फैखो ब्र' आइलेन्डआव नैदो खननै जासिगोन आरो खननै गाइस आइलेन्ड आं गाइस बेयावनो थायो आरो ओमफ्राय मा मावो आं मिथिया सोरबाफोर मालाबा जुदि लोगो हमनो गोसोबा नैयाव लोगो फैनो हागोन आं खिन्थानो हाया लोगोफोर लोगो मास खिथागोन आं बेयाव मा खालामो दासान्दि नुबासो मिथिगोनलाय ओमफ्राय तामुलपुर थांनो खानजो तामुलपुर बिरखांलांलायनोसै दरेनानै ब्र'खौ लायना फैदों लानानै फैबाय ओमफ्राय दा होलांलायनोसै आरो तामुलपुरावहाय दा ब्र'खौ नैखौ मारै खालामनो होबाय माबालै डाबल एक्सेल आंना खर'आ गिदिर ना लावदुम जायाखै जानो या रेडि जाबाय खेबटार खालामखा खिन्थु माबा सलायगोन आं बेनोथ' बाराखौ सलाया आङो 85-90 सलायगोन आरो फाय गोराम गोराम दै इसोर लिरनायाव जाहाथे मोजाङै मोनहैगोन ना बेनोथ' नायलांबाय थाबानो जाबाय नै जागोन दिनैनिया आंना रयेल एनफिल्डआ बेजोंनो गोबां बेरायलांबाय थानोसै ना दिनैनिफ्राय आं कन्टिनिउ होगोन दे ब्र' दै भिडिअखौ कन्टिनिउ नुनो मोनगोन आरो ना रयेल एनफिल्ड लोगोफोर मिस्टार सोमदोन ब्लग जाबाय दै आंना इउटुब चेनेला लोगोफोर अब्ला लेट्स गो तामुलपुर अके ब्र' चलो फाइनालि लोगोफोर मोनफैबाय नै फर एशियान ख'ख' चेम्पियनशिपनो 2023 एशियान ख'ख' मा जाखो 23 नामा नैबे वर्ल्डनि बुहुमनि फ्लेग नायो यस नैखौल'सो सिनाय आं नैखौल'सो मोजां सिनाया इण्डियानि फ्लेग नौता नैखौल'सो मोजां सिनाया नैबे इण्डियानि नैबे भुटाननि नैबे भुटाननि जों थांबाय थायोना औ नैनो आसामनि बड'लेण्डनि गान्दा नै या जोंना नुकुल नै जोंना मिथुन कुमार हेन्डसाम नै मिथुन कुमारा वा सानै हेन्डसाम दे नै जोंना राभा सिख्लाफोर फट' खेबगासिनो दङ बरिया साजायदों ने बरिया साजायदोंलै गान्दा नैबे फिसालाना फिसाजो मोजां नायाखै नैबे बिमा जानांगौ जियानो जा गान्दा आरो बियो उन्दै आरो गेदेर हाय लोगोफोर गेट हाबनायनि सिगां नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ नैया जोंना वर्ल्डनि फ्लेग दङ नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8टा ओमफ्राय नैया गान्दा नै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर दै नै बे हलावनो आरोना स्टुडियामा लोगोफोर नायलांबाय था नै जोंना राभा गार्लस केमेरा खेबगासिनो दङ फैदों बेयाव बर'ल' नङा हारसा एसामिस बेंगलि राभा सोब जाथिफोरानो दोङो नैया जोंना बर'आनो दोङो नैया बेबो बर' लोगोफोर फाइनालि मोनफैबाय नै लोगोफोर मा लिरखोब्रा बेलाय स्पेक्टेटर एन्ट्रि नामानो फाइनालि मोनफैबाय भिआइपिआव जबावदोंसो जोङो नै जोंना नुकुल ब्लग्सआ जोंना मिथुन ब्र'आ थिगानो ना थिगानो थांसै तामुलपुर जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव
सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो लानाय ब्रैथि एशिया हादोरमा ख'ख' बादायलायनायाव बयखौबो बरायबाय। सर्वप्रथम हम स्वागत करना चाहते हैं हमारे इस प्रोग्राम का मुख्य अतिथि असम सरकार के माननीय मंत्री यूजी ब्रह्म जी का एक जोरदार तालियों के साथ आइए स्वागत करें सर का। Now we have our special guest Nandita Cardosa, Honorable Minister. Hello, hello, Koreani, I have said Koreani. कैसे हो? भूटाननि बिसोरो वेलकाम भूटानिस नमस्ते खुलुमबाय नमस्ते वेलकाम नमस्ते Bangladesh from Bangladesh welcome Mumbai Oh, Suru. Korea. South Korea yang ada kok angkatan di bawah negara Jepang. Oh. South Korea. India. Oh, 43. 5.
India Sri Lanka. Suruh. Oh. India hai sangat dong. 49. Logoफोर बिराद गोबाव नायबाय जोङो खेलाखौ बिराद मोजां नांदों खेलाखौ लोगोफोर नोंथांमोननो जि हायो देखायबाय आङो ना मा होनना बुङो मा नै बर' ओइनै जोंना नकुला जों फैनानै जाबाय लोंबाय गुड मर्निं जाबाय ना मा ब्र' ओमफ्राय माबायदि मोनखो आंजों बेरायनानै मोजां नांदों बेरायनानै होमबा लोगोफोर भिडिअखौ आं फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गासैबो मिस्टार मिथुन बर' रस्टार टाटा बाय बाय